तामुलपुर कसुकबारि जगन्नाथ आरो गपाल फुजा बेवहाय बिथां जुबिन दाखौबो फालिनाय जादों। ओरैबायदि समायना खालामदों जायगाखौबो, नायबानो जाबाय नोंथांमोना। नुदोंना नोंथांमोना? ओरैबायदि समायना, माने मानसिफ्रा जा फट' लादों, ओरैबायदि सोरबा भिडिअ बानायदों। एसेबां समायना खालामदों होननानै आं सानफेराखैमोन। दिनैसो आं जुबिन दाखौ बेफोरबायदि फालिनायखौ माने मोगथाङाव नुबाय। जोंनि निखासि बहुद खम नालाय, बेनिखायनो माने आंबो ओरैबायदि गोजोनदों। आंबो बारनैसो बिबार होनानै बिथांखौ खुलुमनाय जाहैबाय। बाय बाय।